बेजोंहाय जोंहा सासे एक्ट्रेस लोगो फैलायनायानो सहिलाखौ नुबाय बिथाङा नै सहिला ब्रह्म इउटुब चेनेल आरो मामोनलाय सारायसर बिलो सारायसर फिल्म प्रडाक्सन मोनसे सहिला ब्रह्म मोनसे माथो बेखौ फैबा नै बेजोंबो फट' लाफैनो हागोन नोंथांमोनाबो फैबा ते আমার বাইদেউ আছে এই যে পিকনিকাবলে আহিছে না गोदान बोसोर मोनसे बिल्डिंबो दं बेनि जारिमिनखौ नैबे जोंना आयंआ मोजां मिन्थिगोन बे जारिमिनबो दं मोनसे नैबेयाव सारायसर बिलआव फैनानैल' जाया बे सारायसर बिलोनि जारिमिनखौबो नोंथांमोना जायगाया खोब मोजां ना जायगायाथ' माने खोब मोजां बे सारायसर आरो नैबेयावहाय बे दैयाव नैबे सारायसर बिलो दैसायाव मोनसे मोजां दालां बानायनानै मोजां रोखोम साजायनो हाबावगोन ना होमबा साजायोबा बेखौथ' मोनसे टुरिस्टनि थाखाय जुदि नावफोर खालामोब्ला माबाफोर खालामोब्ला मोजां रोखोमनि इनकाम जागोनथ' भाई दा माबायाव दंफैयो सारायसर बिलोआव नै बैहाय थांना फैखानानै दा सारायसराव फैलायबाय जों पिकनिक स्पटआव देग्लाय फेस्टिभेल गैयाना एबाराय नै सारायसर बिलो नोंथांमोना नायदो होमबा जायगाया मोजां ना सारायसर बिलोआ जायगाखौथ' नायफैब्लासो बुंगोन जाय फैयो बिसोरो मोजां ना गाज्रि मोजां मोनदोंना फैनानै औ नैबे राजा भातखावा बियो राजा भातखावा दालांबो दंना नै दालां नै दालाङाव फट' खेबनो हागोन नोंथांमोना गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि उसिलाय नोंथांमोना नै सारायसर बिलोआवहाय लावखार ओंखाम जाफैनो हागोन पटजरा रुपसि बिरखं गाथोन साखाथियाव थानाय नोंथांमोना बे जायगायाव फैयोबा माबायाव बेरायनो हागोन ना होमबा रुपसि बिरखं गाथोनाव बेरायनो हागोन होमबा फैबा हायो बेसे गोजान बेनिफ्राय 1 किल'मिटारानो नङाथ' 1 किल'मिटारानो नङाना औ हाबनो हागोन बेरायनो हागोन माने गिदिङोब्ला 1 किल'मिटार जाबाय डाइरेक्टब्ला बेजोंनो नांजोबबाय औ बिराद मानसि पिकनिक जाफैदोंना दिनै दायो रबिबाराव बांसिन जागोन आरो गाबोननि दिनावबो बांसिन जागोन दिनै 31 डिसेम्बर ना होमबा दिनैहाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय गोबां मानसिफ्रा रंजाफैदों नै आरो नै जायगाया खोब मोजां सारायसर बिलो समाव नै आरो नै बेजों नायोबा मा होनो नै बेजोंहाय जोंहा सासे एक्ट्रेस लोगो फैलायनायानो सहिलाखौ नुबाय बिथाङा नै सहिला ब्रह्म इउटुब चेनेल आरो मामोनलाय सारायसर बिलो सारायसर फिल्म प्रडाक्सन मोनसे सहिला ब्रह्म मोनसे माथो बेखौ फैबा नै बेजोंबो फट' लाफैनो हागोन नोंथांमोनाबो फैबा पिकनिक जाफैदों ना ओमफ्राय रिल्स बानायदों ना अरे ইয়াতে আছে আমার বাইদেউ আছে যে পিকনিক খাবলৈ আহিছে না गोदान बोसोरखौ मा बुंगोन गोदान बोसोर फैगासिनो एडभान्स ना गाबोन निउ इयार फैगासिनो दङ जोङो बेयावनो बेरायफैदों नै बेयावनो बेरायफैदों पिकनिक जानाय नायफैदों पिकनिक जानाय गोगोम पिकनिक जादों नै मानसिफ्रा फैलायदो बयबो जानो थाखाय ना औ सारायसर बिलो सेरावहाय पिकनिक जानो फैदों नोंथांमोना नै ओरै फैबा बै बिल्डिंआव गाखोनो मोनगोन बे खिथुजोंहाय बिल्डिं दङ नै बेयाव गाखोनो हागोन मोनसे बिल्डिंबो दं बेनि जारिमिनखौ नैबे जोंना आयंआ मोजां मिन्थिगोन बे जारिमिनबो दं मोनसे नैबेयाव सारायसर बिलआव फैनानैल' जाया बे सारायसर बिलोनि जारिमिनखौबो नोंथांमोना मिथिलांनांगोन नैबेयावहाय जिहेतु बिल्डिं दङ बिल्डिंआव बयबो गाखोयो नाथाय बिनि जारिमिनखौ मिन्थिया बे बिल्डिंआ मानि थाखाय थादों बे फुरानानो बिल्डिंआथ' उनावसो बानायनाय बे एरियायानो जाहैदों बे दखरसे एरियाया बेखौ राजा भातखावा होनना बुंदोंमोन गोदो राजा भातखावा औ बेवहाय गोदो बे जोंनि गरिपुर बा रुपसिनि बे जमिदारफ्रा बेवहायनो लावखार ओंखाम जाफैयोमोन आरोखि गोदोहाय नैबे सारिदिगे दै दंजोबोमोन दैयाथ' दा एसे गोथेबायानो ओमफ्राय बेहाय सुन्दर दंफां लाइफां दंमोन दा बे जिनिसा गासैबो जोबस्रांलांजोबनानै दासो एसे थाफिनो आरो दा बिनि सिन स्वरुपै मोनसे NGOआ बेरेबा NGO होनना बुङो बेखौ मोनसे बेखौ बानायनानै दोनदों आरोखि बावाखै 15 बोसोरसो जाबाय खोमा बेखौ बानायदों जेसेबांनाखि बानायनांगौमोन बेखौ खालामनो हायाखै आरोखि दा बे राजा भातखावा बे एरियाया साजायनो हाब्ला मोजां जागोन जायगाया खोब मोजां ना जायगायाथ' माने खोब मोजां बे सारायसर आरो नैबेयावहाय बे दैयाव नैबे सारायसर बिलो दैसायाव मोनसे मोजां दालां बानायनानै मोजां रोखोम साजायनो हाबावगोन ना होमबा साजायोबा बेखौथ' मोनसे टुरिस्टनि थाखाय जुदि नावफोर खालामोब्ला माबाफोर खालामोब्ला मोजां रोखोम इनकाम जागोनथ' भाई नाव बे नावआव गाखोनानै मानसिफ्रा इन्जयबो खालामनो हागोन बे मोनसे सिस्टेमखौ खालामोब्ला बिराद एरिया ना बेखौ जुदि गिदिंनानै गाखोग्रा खालामोब्ला बिराद मोजां इनकाम जागोन आरो दा निउ इयारावल' पिकनिक जानो फैयो ना मानसिफ्रा ना आलादा आलादा दिनाव फैयो आलादा आलादा दिनाव
बे खुब खम आरोखि मालाबानि समाव सोरबा गोसोखांब्रबोब्ला ओरैनो बाय पिकनिक नामै इन्जय खालामफैनाय बेबायदिबो नुयो खालामोब्लाथ' मोजां खालामनानै लानो रोङोब्लाथ' मोजां दा बे गोग्लैसोना थानायमोन गोदो दा बे 3-4 बोसोरनिफ्राय बे मोनसे एसे मोजां जाफिनदों आरो आसा खालामो उननि समावहाय बे मोनसे मोजां आपग्रेसन जागोन होननानै सानो आरो बिराद मोजां जायगा ओरैनो गाज्रि नङाथ' जायगाया बेरायनो बिराद मोजां नों नै बेहाय थाबाय खिथुउनजों दैसा नै सारायसर बिलो ओमफ्राय सारायसर बिलोनि नाखौ बिराद गोथाव होननानै बुङो मानसिफ्रा गोथाव मार नामा थारैनो एक्सुवेलि सारायसर बिलोनि नायाथ' गोथाव आरो बिनि नाखौथ' लकेलिटि मानसियानो बहायनो मोनजाखायो औ मोनसे अक्सन खालामनानै बायह्रायाव लांजोबो खोब गोथाव होनना मिथियो गोथाव होनना मिथियो खिन्थु जायगानि मानसिया बेखौ मोनजाया आरो मोनजायाना मानि थाखाय मोनजाया बेङोना औ बेयो माने गभर्नमेन्टआ बेखौ टेन्डार खालामनानै बा अक्सननि गेजेरजों टेन्डार खालामनानै बे मोनसे गभर्नमेन्टनि दाग जायो नालाय बिसोरो जायफ्रा नाखौ माबाग्रा बिसोरो मोजां जुक्ति होनानै खाथाल होनानै गावसोरनो लाङो आरो लांजोबोना गोथाव होनो बिनि नाखौहाय जानो थाखाय बिराद मोजां दा खाथिनि मानसिफ्रा बिदिनो लकेलिटि मानसिफ्रा एसे एनै सिखावै बा सोराङै एसे लाङो मोनलाङो आरो बेखौ जोंबो मोनजाफ्रोमा एसे मोजां मोनो आरो मोजां मोनना गोसोआव बिराद एखे समबो मोजां बिराद मोजां नाया बिराद मानसि फैदों दिनैहाय पिकनिक जानो नै बिराद मानसि